नै जोंना संग्राया चेस हेलो लोगोफोर खुलुमबाय सायखं ब्लग इउटुब चेनेलाव बयखौबो गोसो गोरबो सिंनिफ्राय दुंब्रुदै बराय हरलायबाय दिनै आंनि बायला जिल्लाखौ बाय देरानायाव ब्लगखौ जागायलायबाय आरोना ओमफ्राय जोंना हम मिनिस्टारा संगासिनो दङ दायो बेखौलाय लकेल दाउजों आलु संगासिनो दं आरोना लकेल दाउसो दै लकेल दाउ नै थगायाखै नै लकेल दाउसो नै जोंना संग्राया चेस 6 hours later मोनाबाय खोमसि जाबाय फुरा खोमसि गोजां बोथोर थाब मोनायो गोजां बोथोरा खौ हाना रेडि खालामना लाखाबाय सामब्राम बेदरखौबो सुना लाखाबाय एवनोसै बरियानो गेसखौ होनोसै जोबबाय मटन संनोसै मटन गड मोननायालाय मोनबाय the next day चिकेन लेग पिस नालायबाय नालाय होलायबाय आरोना संनाया जानोसैलाय ना बोथिया नैबे जाहैबाय अमा बेदर बेनिफ्राय बे जाहैबाय बयलार लकेल दाउ मा दं ओइ बे जाबाय एम्फौजों अनला संगोन एम्फौखौ एवफ्रामनानै बस'जोबना लाबाय आरोना नै बेबायदि बस'बाय दायो बेखौ बरिया एवनोसै अनलाजों संगोन आरोना नै अनलाबो उननोसै एम्फौजों अनलाजों जागोन आरो बेनिफ्राय दहायनि ना बोथियायाबो फ्राम एवखाबाय लोगोसे लेग पिसाबो मोनखाबाय ओमफ्राय दा एम्फौखौ अनलाजों संगोन आरोना नै एम्फौखौ होनाय जाबाय अनलायाबो नै उननो रेडि अनलाजों एम्फौ माइरं गोरलैनि अनला जानोसै आरोना दिनै फार्स्ट टाइम दाख्लै जाबाय आरोना अनला दाख्लै ओंखाम गोरलैयाव जादों दायो माने लाहार फाहार खालामगासिनो दं मोनानि जानाय एम्फौजों अनला चिकेन लेग पिस ना बोथिया फ्राय अमाजों बेलाथि ओमफ्राय लकेल दाउजों आलु आरोना दिनैना ओरैबायदि मजा गोथावखा